दिनै सकपुराव 2023 मायथाइयाव मा होनो नेचार बहाजोबखाबाय फांसन सकपुराव फांसन दिनै कालसार दङ मोनाबिलियाव दा बेयाव बैसागु गेवलां मोसागोन मानसि फैथ'खादा रायजो राजाफ्रा ओरैजायनि लामाया ओरैजाय हाबगोन आरो मानसिफ्रा दाहाय मोसानो फिथा हास'गोन फिथा गोजाखौ खेमसिजों अपेनिं स्टार्ट खालामगोन बेयाव मोसागोन आरो ओरैजाय गाखोगोन मानसिफ्रा बेयाव मानसि गिदिरफोर जिरायगोन स्पेसियेल बेयाव ओरै गाहायनिफ्राय आरो गावानो नि सायाव साजायनाया बिलुन आरो जों बिलुन फिसा फिसा
Tapi semuanya bitamani ini agak-agaknya बैसागुजों सोमोन्दो लाखिनानै बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायहरबाय। खुलुमबाय। सुवापुर रंजालि बैसागु फोरबो खुंथाय आफाद आरो सुवापुर दालाय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंनो लानाय जिनैथि रंजालि बैसागु फोरबो। बे जिनैथि रंजालि बैसागु फोरबो बे फोरबोजों लोब्बा लाखिना दा गेवलां बैसागु मोसानाय बे गेवलां बैसागु मोसानाय बे हाबाफारिखौ आरो माननीय आलासि लेंहरनाय आलासि बिथांनि आरो बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय बैसागु मोसानो फैनाय बैसागु फोरबोनि बैसागु
Don't